रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावलायबाय जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नायलांदो एसे सुंद' आपडेट्स लानानै फैलायबाय भिडिअआ मानि सायाव जागोन निश्चय नोंथांमोना मिथिखाबाय टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै थ' जागायलांदिनि मेन टपिकआव थांनायनि सिगां एसे आङो बारिनि क्लिप्स लानानै फैदों थ' एसे दिन्थिलांनि आरोना थ' फ्रुइट्सआ बोरै जाखो आगे पिछे आङो दिन्थिबोबाय थायो बारा नङा माने लाइन मोननैसोल' दङ आं बेखौनो एसे दिन्थिनो लालायबाय आरोना थ' दासो माने मावहांगासिनो आबादखौहाय लासैनो एसे बुरजा जालांगोन आरो थ' उनावबो आङो दिन्थिबाय थागोन बिदिब्ला आं एसे क्लिप्सखौ दिन्थिलांनि बिनि उनावहाय जोङो मेन टपिकआव फैगोन आरोना वाव क्या सुंदर है ना बरियान गिदिरलै एकदम बिराद गिदिर नै गिदिर खाथार आरो गोजौआवबो बेहाय फिथाइ दङ नै गोजौआव थाइसे आरो गाहायाव थाइसे आरोना नै एकदम गिदिरखा बेबायदि माने मोनबाय नै सिङाव बरिया दङ आरोना नै थाइसे गिदिर बेबो दंलाबायो बेबायदिनो बैखिनियावबो दङ ओइ नै थाइसे आरोना मोनगासिनो थ' निस्सय नोंथांमोना नुखाबाय आङो आगे पिछे दिन्थिबाय थाखायो माने मोनहांलायबाय आरोना गैला बारा एबारनो माने लास्ट बायदि मोनदों आरोना थ' बिनिफ्राय आरो थाइगोन थाइला मिथिथ'ला बे बोसोराव माने जोबथ'लायबाय आरो दा जियानो हक जोङो एसे माने मोदोमहांनाय मोनलायबाय आरोना PM किसाननि जिथुनाखि 21 नाम्बार इनस्टलमेन्टआ हाबनो थांगासिनो दङ बायदि मोनदों रायजोफोर थ' समाबो माने लासै दिना जेसेबांनो थांदों माने समा सफैगासिनो आरोना दा फाइनेलि फैसाया हाबनो थांगासिनो बारा दिन गैला थ' जोङो एसे मिथिनो मोनदों आङो स्क्रिनाव होनानै होगोन थ' स्किमाथ' जाहैबाय स्किमनि नामा प्रधान मन्त्रि किसान सम्मान निधि होननानै बुङोब्लानो जोङो मिथिनो मोनखायो दा इनस्टलमेन्टआ जोंहा बेवहाय 21 जाहैगोन पेमेन्ट एमाउन्टआ 2000 बेनिफ्राय जोङो बेवहाय मा नुनो मोनदों एक्सपेक्टेड रिलिज डेट थ' जोङो बेखौहाय नुनो मोनदों जोंहा माने बिफर दिवाली जोङो बिफर दिवालीनि सिगां हाबहैगोन आरोना दिवालीनि सिगां जोबोद मोजां जागोन माने फैसाया हाबनो थांगासिनो थ' मोनसिगोनलाय दाथ' माइफोरा माने मोननाय बायदियानो जाहैखाबाय खायफा ना थ' आपडेट्सआ बेखिनियानो दिवालीयावहाय बा दिवालीनि सिगां जोङो मोननो थांगासिनो दङ आरोना थ' रायजोफोर गोलाव खालामला थाबैनो हाबनो थांगासिनो आरो एफटिअ प्रसिडआ येस जादोंना जायाखै आङो चेक खालामथ'नाय जायाखै थ' येस जायोबाथाय आरो लानानै फैबावगोन आपडेट्स गोलाव खालामला भिडिअआ बेसेखिनियानो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय